एसेबांनो गोरलै जायोना सोरनिबा नाम्बारखौ ब्लक खालामना डिलिट खालामनाया। थारैनो एसेबांनो गोरलै जानायमोनब्ला सोरखौबा बावगारनो हानायाबो। नाम्बारफोरखौथ' फननिफ्राय ब्लक खालामना डिलिट खालामो, नाथाय बै मानसिखौ ना गोरबोनिफ्राय ब्लक खालामनो हायो ना डिलिट खालामनो। नाथाय जेब्ला ब्रेकआप जायो, अब्ला मानसिया सानोदि दा गासैखौबो डिलिट खालामजोबगोन, बिनि गोजान जानानै दा मुभ अन खालामगोन। नाथाय बेबायदि माब्लाबाबो जाया। जेब्लानो आनन नाम्बारजों कल फैयो, अब्ला गिबि सान्थौआ खालि बिनिल' जायो। गासैखौबो डिलिटबो खालामो, नाथाय बिनि गासै खोथाया गोसोआव फैयो आरो मोजां मोननाया बेफोर गासैखौबो डिलिट खालामनायजों माब्लाबाबो जोबनानै थाङा। मोजां मोननाया गोरबोजोंसो जायो आरो गोरबोआवनो थायो। बेफोर बाथ्राया आलादादि लासै लासै जों बिसोरनि अनगा थानो सोलोङो।